그나 정 지니 모바그라니 이제 저바 에바 지니 저도 단천이 저바 저바너 सक्सेस खालामनो बागै खोनाजों जत सारा त्रिपुरानि जोंनि त्रिपुरा साराव जोंनि मोबाग्रानि बागै सुरिलाय जे थांमानाय हिंगे तो थांमाया जे न'आव दंरनाय हिंगे बो न'आव दंदो तिफानो जे थानाय रंनि बागै सुरिलायनाय ताय जों अबनो जों बखावो खातंगो तां हिंगे सालकलमा यागलो जों अमा लिडार खरसामानखा जे लिडार न बुनि दफाराव कगबायबो मेचेनि मानिया गियान बुद्धिबो मेचेनि मानिया रांबायो पाइमानि अमा लिडार जों माने जों पेलेन खातंजाक जोंनि बुबाग्रानो आबन बागै जों दाबो गोसा गोख्रां बलायबोथाय हिलायबोय फायदि जों जत त्रिपुरा साराव जोंनि बुबाग्रा थानचान खनगिया सगै बुबाग्रा सामब्लियो दङै जों सभा खालायलायनो जोंनि पाइथांनि सभा कपलायनो जों जोंनि हासिनि शासन जोंनि अधिकार होननानै बागै जों जत खाबाकसे बोसा आगलायनो आबन बागै खोना जोंनि जे दिल्लीयाव थांनाय रंनि बागै जों सारा त्रिपुरानि जत त्रिपुरा साराव सुरिलायनो बर गाहाम करने थाङै गाहाम करने फिरो फायमाने नंथुं दे जोंनि बुबाग्रा सा गाहामखै जोंनि बुबाग्रा जोंनि बागै तेबो गाहाम करनखाय जोंनि बागै जबा खालायमाने नंथुं जों जत त्रिपुरा साराव बगान लगी दं खरावसो थांनांखा खोना जों जत constituency wise बासा constituency गाय आबो पंचायत wise खलायबो को 30 बासा 34 बासा 30 अमा खलाय जों माने जत जागोन जों क्यालकुलेट खाय अमा के जों बारो